Hello नै guys, आलु बुरगासिनो दावरावथार आलु बुरग्राफ्रानो नै लोगोफोर नै जा आलु बुरनायनि दावरावथार नै फैगोन जे इउटुबारनि डायलगजोंल' नै लोगोफोर आलु बुरदों नायनानै लादो आलु बुरग्राफ्रानो सोरबा खिहांहां बुरो सोरबा नै खिनो जिरायनाय बुरो नै नायग्राफ्रा खिहांहां बुरगासिनो नै जानला मोनला खालामग्राया नै आलु बुरग्राफ्रानो दावराव दावसिजोबथार नै एबार नै आलुआ आलु दसथा केजि लांफैनो हागोन नै बुरनानै मोनगोननो जायनो बुरगासिनो नै नै हरै बुरबावनांगौ दङ ओरै बुरबाय मैयानो मैया मिनिनाय गायफा गाव आलु बुरनायखौ गान दुथु होनायसो रिल्स खालामनांगौ ने गान दुथु गान होना होदो दा बे भिडिअखौ आलु बुरनायखौ नै मा गान मोनलाय बे दुथु गाना बेखौ होना होनांगौनो हौवा गानजानायखौ गानथ' बिदि गानखौ होनांगौनो रिल्सआव दा होना हो आयौ मारै जाखो नोंना आलुआ आलु बुरनायनि हाजिरा लादां नै हिसाब गैया बस्था हिसाब गैयि बस्था लाय नोंनिखौ एसे नायबाव ने नै बेसे गिदिर आयौ लाब दंलै बिसोरना बस्था हाब नै हिसाब गैया नै आलु बुरग्राफ्रा पेदलाथार ओइ सिलथार आलुफ्राबो नै बस्था बेसे जाखो हिसाब गैया नै बस्थाखौ देखायजोबनोसां लोगोफोर वाव नै मा रज'जोबखाबाय बागानाव आलु बुरलायबाय माबा मोनसे रज'खालायबाय नै बिदिसो जानांगौ दा मैगंखौ बिदि गायनानै जानांगौ ओइ आलुफ्रा सिलथार बेखौ साप्लाय हरनाय जाजोबगोन लोगोफोर गोबां लाब थायो बिगायाव बेसेबां मोनो माने 20 थाखा मोनबाबो 30 थाखा मोनबाबो बिराद लाब दं आलु गायनायनि लस गैया लोगोफोर गासिन बाय आलुखौ बस्था देखायजोबदो नै बस्थासे बस्थानै बस्थाथाम बस्थाब्रै 5 6 7 बै खनानिजों 8 बेजों आधा बस्था नैबेजों बस्थासे 9 10 बस्था आद्रा जोब्बाय ओमफ्राय जागासिनो हनै साहा लोंफैदोंमोन कापआ बावनो दंबावोसो लांनांसिगोन दोनथ'बाय आलु बुरग्राफ्रा नै बाय